चन्दन ब्रह्म पार्टी सोलायनो नागिरदों दा बेवहाय बुंनांगौ गैया पार्टीखौ गावबागाव गोसोबादि खालामो बयबो जाय जेराव खामानि मावनो कम्फर्ट मोनो जायजों साननाय हनायफ्रा गोरोबलायो बेवहाय थाङो हाग्रामा महिलारि सारजों चन्दन ब्रह्मजों मा दाय जालायदों बेखौ भिक्ट'रिया बाथ्राफोरखौ जों मिथिजोबा ना बियो बेक्तिगत गोसो जानानै थांदों ना सोरखौबा गाज्रि मोननानै थांदों बे गावनि खोथा दा चन्दन ब्रह्म थांब्ला जे जोंनि पार्टिया खथि जागोन बे नङा बान्दर मिया थाङो सुन्दर मिया फैयो पार्टिया जेबो खहा जाया बेवहाय बे जोंनि खालि बिपिएफ दोलो नङा अनेकथा दोलोफ्राबो दिनै बिदिनो सोरबा लिडारा थांदों फैदों बिदिया सोलिबाय थायो दा जोंनाव नाय बिथांमोना जुदि 10 जन जइन होयो 20 जन जइन होयो जोंनाव 1000 जन जइन खालामफैयो नोंथांमोना नुगासिनो दं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मैयाबो 700 जननि बारा जइन खालामबाय हाग्रामा महिलारि सारा गावनि आखाइजों दिनैबो हाग्रामा महिलारि सारा कुसुगाव 6टा मिटिं लादों बेवहाय खमसे खम 6000सो मानसिफ्रा जइनिं जानायनि बाथ्रा दा बेबायदिनो जोंनाव रोजा रोजा रायजो राजाफ्रा जइनिं खालामफैगासिनो दङ जों थाखा फैसा होनानैबो रावखौबो जइनिं खालामा खिन्थु जों खोनादों इउपिपिएलआ माने जइनिं खालामा 500 थाखा होयो 1000 थाखा होयो जबरदस्त आइजोफोरखौ लेंलाङो आइजोफ्राबो 500 थाखा मोनगोन होननायखाय ज' थांनानै 500 थाखा मोननांगौनि खाथिराव जइन जाफ्लाहैयो बेखौ दिनै जों खोन्थाबाय थादों जोङो फैसा होयो होननायखायसो थांदों होननानै जोंनो खोन्थाफिनो दा बेबायदिनो बिथांमोना थाखानि लब देखाय देखाय जइनिं खालामदों खुनु बर' रायजो राजाया दिनै बिथांमोननो भट होनो थाखाय थियारि नङा नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेनांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।